दाबावै जोंनिसिम रादाब दैथायहरदों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बड'फा एकाडेमि फरायसाफोरा फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थियारि जाबाय। आरोबाव आङो रिपिट खालामबावदों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बड'फा एकाडेमि फरायसाफोरा फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थियारि जाबाय। फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै खन्थाइ आवरायनाय हरखाब बुंनाय फोरोंगिरिफोरनि मोसानाय बायदि हाबाफारिखौ लाफानाय जादों होननानै फरायसाफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोयो। गिबियावनो आङो एसएम निउज आरो बड'लेण्ड बुब्लि खौरांगिरिनिसिम बड'फा एकाडेमि फरायसालिनि जानानै साबायखर बावहरनाय जाबाय। दा फैबाय थानाय फोरोंगिरि साननि थाखाय जोंनि फरायसालिया माखासे हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि थाखाय जोंनि स्टुडेन्ट आरो सार मेडाम मोना रिहार्सेल खालामगासिनो दं। बेयाव जोंनि सार आरो मेडाम मोननि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, हरखाब बुंनाय बादायलायनाय आरो लोगोसे सार आरो मेडाम मोननि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, बेजों लोगोसेनो जोंनि फरायसा फरायसुलि लोगोफोरनि मोसानाय, सल' खननाय गोबां हाबाफारि लानाय जादों। दा जों बेनि थाखाय रिहार्सेल खालामगासिनो दं। आं आसा खालामो फैबाय थानाय बे फोरोंगिरि सानाव मोजाङै मोजां मेहेरगोनां खुंफुंनो हायो। देंखोजों फोरमायहरबाय सना आंनि रादा दाउखौआव गाबनाय देंखोजों फोरमायहरबाय सना आंनि रादा मोनदोंना मोनाखै दजेया आंनि गुमुर। बड'लेण्ड बुब्लिसिम रादाबखौ दैथायहरदोंमोन बिथां चन्दन मोसाहारि।